गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। फुंबिलिनि गिबि खौराङाव दं। दिनै एबा 2 एप्रिलाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फुंनि 10 रिंगायाव आसाम गौरब रुंसारि कल्पना बर'नि मुसुखा बेखेवनानै होगोन। लोगोसे केबिनेट मेलनि गेजेरजों उदालगुरि जिल्लानि दाब दाब जायगायाव गोबां बिथांखि आरो गोबां खामानिफोरखौ केबिनेट जथुम्मानि गेजेरजों बेखेवनानै होनाय जागोन। 2 एप्रिलखालि एबा दिनै आसाम सरकारनि केबिनेट मेलआ गिबि खेबनि थाखाय उदालगुरि जिल्लानि पानेरियाव सानसेनि हाबाफारि लानानै खुंफुंजागोन। हानि खाजोना होनो थाखाय एबारनिफ्राय खाजोना होग्रा थावनियाव गोलाव लाइन थानानै हैनांगौनि जेंना गैला। न'निफ्रायनो 2 निफ्राय 5 मिनिटनि गेजेरावनो हानि खाजोनाखौ हरनो हासिगोन। आसामनि गिबि मन्थ्रिया बेखेवनानै होदों। इ-खाजोना सेवा वेबसाइट, इउपिआइ, डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड, नेट बेंकिंनि हेफाजाबै हानि खाजोनाखौ हरनो हासिगोन। बेनि थाखाय नोंथांमोना गुगोलाव थांनानै sewasetu.assam.gov.in आव सार्च खालामनानै हानि खाजोनाखौ हरनो हासिगोन होननानै मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बायदिब्ला 1 एप्रिलनिफ्राय बे वेबसाइटनि गेजेरजों हानि खाजोनाखौ हरनो हासिगोन होननानै। नाथाय नोंथांमोना दायो वेबसाइटखौ सार्च खालामनानै नायोब्ला कामिं सुन देखायगोन। बांद्राय गोबाव सम लानाय नङा। 2 बा 3 उनावनो बे वेबसाइटनि गेजेरजों हानि खाजोनाखौ हरनो हासिगोन। गसाइगावआव गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। जाब्रबथाय जानाय जायगायावनो सासे सुबुंनि जिउ खहा आरो 3 सुबुंनि गोब्राब जोखोम। गसाइगाव महकुमानि सदर सहर गसाइगाव नोगोरजों नांजाबनानै थानाय 31 नं माहारियारि राजा लामायाव मैया बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाया सोमजियो। बे जाब्रबथाया बाइकजों बाइक सौग्रावलायनायनि जाहोनाव जादों होननानै मिथिनो हादों। जाब्रबथायाव जिउ खहा जानाय सुबुंखौ 2 नं गलादांगि गामिनि थागिबि बिमल बसुमतारी होननानै मिथिनो मोननाय जादों। जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय देहा फाहामसालिसिम लांनाय जायो। नवजोत सिं सिद्धुआ 10 दाननि उनाव जेलनिफ्राय गबाय। बारग' क्रिकेटार आरो कंग्रेसनि दैदेनगिरि नवजोत सिं सिद्धुखौ 10 दाननि उनाव पान्जाब पाटियाला जेलनिफ्राय हगारनानै होबाय। 1988 मायथाइयाव मोनसे लामानि जाब्रबथायनि दायाव लोब्बा थानायनि थाखाय सुप्रिम कर्टआ नवजोत सिं सिद्धुखौ जेलाव लांनाय जादोंमोन। बे लामानि जाब्रबथायाव सासे सुबुंनि जिउ खहाबो जादोंमोन। भारतनि टप 10 बिजि एबा गोबां सुबुंफोर थांलाय फैलाय खालामनाय एयारपर्टनि लिस्टआव आसामनि लकप्रिय गपिनाथ बरदलै एयारपर्टआबो मुं मोननो हादों। बे टप 10 लिस्टआ खालि हादरनि गेजेराव थांलाय फैलाय खालामनायखौल' लादों, गुबुन हादराव थांनायफोरखौ लायाखै। बेबादिनो गिबियाव दं दिल्लीनि इन्दिरा गान्धी इन्टारनेशनेल एयारपर्ट, नैथियाव मुम्बाइनि छत्रपति शिवाजी इन्टारनेशनेल एयारपर्ट, थामथियाव बेंगालुरुनि केम्पेगौड़ा इन्टारनेशनेल एयारपर्ट, ब्रैथियाव हायद्राबादनि राजीव गान्धी इन्टारनेशनेल एयारपर्ट, बाथियाव कलकातानि नेताजी सुभाष चन्द्र बस इन्टारनेशनेल एयारपर्ट, द'थियाव चेन्नाइ इन्टारनेशनेल एयारपर्ट, स्निथियाव गवा इन्टारनेशनेल एयारपर्ट, दाइनथियाव आहमेदाबादनि सरदार वल्लभभाई पटेल इन्टारनेशनेल एयारपर्ट, गुथियाव श्रीनगरनि शेख उल आलम इन्टारनेशनेल एयारपर्ट आरो 10 नाम्बाराव दं आसामनि गुवाहाटीनि लकप्रिय गपिनाथ बरदलै इन्टारनेशनेल एयारपर्ट। बेनोमोन हादरनि बिजि एबा गोबां दावबायारि थांलाय फैलाय खालामग्रा टप 10 एयारपर्टआ। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामनानै गालांदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।